Hai nancipkan masih kong kruteng. Hai nancipkan manis bang kong krut dong. Coba baca masa madang nancipkan. Ayo contohlah. Hai nancipkan sekali nih contohlah jangan untuk panani dong. मा फाव जाखो बेनालाय नुवाखै माबायदि गेजेराव हाबफैनानै आरामसे उन्दुनानै दङ बियो मा जागोनलै बे मानसि सासेजों रोंलालां मालाय हौवा हिनजाव उन्दुनायाव बेबायदि गेजेराव हाबनानै उन्दुनो लाजियाबो खोमा दे बियो बेयावनो उन्दुथोंसै होमबालाय जोंलाय अबावथो उन्दुनांगौ जाखो दे बे सफायावनो उन्दुहैनोसैथ' नोंमारगौसो जौ लोंग्राफ्रा लोंखांबाथाय लाजिनो रोङा होननाया सोर जौ लोंग्राफोरनि सोमोन्दै गाज्रि बुंदोंलाय आं बुंदों नैबे हाफाङा बुंदों नों सासेल' होननायानो जागोन नामा आंखौराय जौनि सोमोन्दै दाराय मिथिबाय चन्दला खलथा गला आं नोंखौनो बुंदों लाजियाबो मालायनि बिसिना बेफोरबायदि गेजेराव हाबना उन्दुनो आलासिखौनो बिदि रायो आलासिखौनो बिदि रायो नों हाफां माइसि लोखिसारिलै नों माइसि लोखिसारि आं लोखिसारिबालाय नोंबोथ' लोखिसारा माथो मालाय उन्दुनायाव गेजेराव हाबखावनो लाजिया नोङो उन्दुनायानो माबा लाजिनांगौ गोनां जाबाय बे बाहेराव सैमा अमा मोसौफोरबायदि थाम्फै अरजाबाय थानोसै आं गावसा कम्बलसोआव गुदुं गुदुं उन्दुसिगोन आं आयो थाम्फै अरजाबाय था बेनिखायनो फैबाय आरोलाय माथो जाखो नोंसोरजों उन्दुफानायालाय होमबाबो लाजिनांगौना नों देरबायथ' नों उन्दै नंलाना मालाय उन्दुनाय गेजेराव हाबखलाबायहैनो नाजिबोदां हिनजावखौ टेव टेव बुंहोनानै सिरिलायबाव मा उन्दुसोनाय बायदि मोनना नोंसिनि बिसिनायाव हास्लाबना गालांगोन खिलाबना गालांगोन आं दानो नोंनि गोसोआ मा खालाम नोंखौनो साफा खालामहोफिनगोन आं जा लोंनांगौ सानसेबाबो थैनांगौ नुबाय नाजिबोदां नुबाय जौ लोंनायनि आखलफोरा माबायदि जायो दसेनो टेव टेव रायनानै दसेनो गोलैलांबायबो बाथोलै जौ लोंनाय मानसिफ्रा बेफोरबायदिनो खायसे खायसेया जोंहा सफायावनो उन्दुहैनोसै नोंखौ गाबोन फुङाव सोरांबासो थिक थिक बखिगोन आं दा जौ लोंनानै बिराद राजा जादोंना नों गाबोन फुङावल' जौ फेगाना नोंखौ गारा आं आया ताल मोननानै दं मानसिया आं मा बुंदों मा बुङाखै बेनोबो रिप्लाय होगासिनो माथो हैद जौ फेदोंना फेफ्लादोंहाय ओइ सन्दला मा जौ फेफ्लानाय एक्टिं खालामदोंहाय या मा जाखो हाफां मा जाबाय थाखो गाय सन्दला आं बुंनाय रिप्लाय होगासिनो जुदि जौ लोंनाया जेबो थालखौनो मोनाबालाय बोरै रिप्लाय होनो रोंदों बियो नाजिबोदां आंनि मथेबा सन्दलाया नाटकसो खालामाखैथ' जों सानैखौ खस्थ' होनो लुगैनानै ओइ हाफां मा सानो नोंबो फैदो जौ लोंनानै जोंनि रुमाव फैनानै जोंजोंनो नांलायबावदों एथ' रागाना जौ लोंखांब्ला मानसिफोरा दा जाम्बि बारा रागा जोंबाय थानांला आखै नाजिबोदां माबायदि गोरा बुंदों बियो जोंनि बिसिनायावनो जोंखौ होखारनानै जोंनि रुमाव फैनानैनो दाद गिरायलायबाव जौ लोंनायफ्रा बिदिनो जायोलै हुसाव थाया मा होनदों मा बुंनांगौ बबे समाव मा होननांगौ जेबो फाथा लायालै खायसे जौ लोंबाथाय दे जिराय जोंखौ दिनै जाबायदि रायबाय गाबोन फुङाव आं बुंफिनबाथाय आं बावगारजोब्बाय होनथोंल' बियो जौ लोंग्राफ्रा इदिनोखा आं नोंखौ मा होनदोंमोन जौ फैनानैसो बुंदोंमोन आं बावगारबाय आं हुसाव गैयामोन होनबानो गसिगोन आरो नोंबो सानसे बेबायदिनो जालाङाबानो जाबाय सन्थला बायदि गिनायसो मोनो आं हैद मानो गिनांगौ जाखो आं बिदि जायालै जायाथ' मोजाङानो दे उन्दुदो बेयावनो फिसा सफायावलाय सोर सासेया उन्दुनो हानो दे देलाय उन्दु दे आं फुथुगोन दे उन्दुदो बिदिनो हरसे थाबाय थानोसै आरो नाजिबोदां जेबो नङालै नों जेराव कम्फर्टेबल मोनो आंबो बेयावनो मोनगोन नों जेराव खुसि दं बेयावनो आंबो खुसि मोनगोन नों खुसि थाबानो जाबाय दे नोंनि खुसियानो आंनि खुसि थेंक इउ नाजिबोदां आंनि बायदि हासबेन्ड बयबो मोनथों हेलौ जोंख्लिब सना मानो गाबखोलै जोंख्लिब ना नों साया नोंखौ बुलायबाय औलै जोंख्लिब आंबो मेट्रिक परिखा जोब्बानो नोंखौ लाबोगोन सानदोंमोन मेट्रिक परिखायानो दाबो जानोनो रोंला माथो न'आवनो थानो सुखुलाहाय आं नोंसानावसो थाहैनोसै नामा आदा अमा राजायाबो न'आव गैखाया बे गैयावनो थाहैनोसै दे नोंसानाव जिंगा तासिथ' दे जोंख्लिब इंतजार का फल मीठा होता है ना एग्जामखौल' जोबग्रोनो होनोसै ओके बेबी आयौ हाबाब संख्रि गोबाब दानिफ्रायनो सोरखौ बेबी होनलायखो नोंलाय आबो दुमफाव गथ' सोरखौ बेबी होनदोंमोन नों
बालाय जोंनि लोगोनि नामानो बेबी बेखौनो बेबी होनहरदोंमोन आं हौवाना हिनजाव जाखो बे बेबीयालाय हिनजावसोलै खालि खोनानाय नङाथ' अमा राजानि बिनानाव होननाया नङालै आगै मोजाङै खोनासं बे टाइमा नोंसिना फरायनायनिसो गेलेनायनिसो खारनाय बारनायनिसो मिथिबाय बेफोरबायदि गोसोथोलायनाय मोजां मोनलायनायनि टाइम नङा बियो उनाव टाइम मोनबाथाय बेसेबां गोसोथोलाय देरग्रोनोथ' होना दाबो मेट्रिक परिखौनो होनो जायाखै मा गोसोथोनाय मोजां मोननायहाय ओइ आब' बिदि नङालै मोजाङै खोनासङाखै बेफोरबायदिखौ दानो दासानथ' मिथिबाय देनां देरबाथाय बिराद टाइम दङ दानो गोसोथोगोन हाबा जागोन गथ' खांगोन मा लुगैदों नोंसोरो मा लुगैदों गथ' खांनानै सानफ्रामबो खस्थ' हाजिरा मावना जानो लुगैदों साख्रि गैया मा गैया मालाय न'आव थाङै बेबायदि खामानि मावना जानो लुगैदों लुगैयाखै जायजों रायलायदों बेफोरखौ बन्द' खालाम मिथिबाय फरायनायनि सोमोन्दैल' सान मालाय गोसोथोलायनाय मोजां मोनलायनाय हा आरो आंनि खोथाखौ मानियाबा होख्लायजागोनसो नों आंजों आरो सोर सिख्ला बेबो गनाय नङा आंनि आखाइनिफ्राय हेलौ लाखियाबोथ' आं थांगासिनो जों लेट थाथ'लाय मावजि गोसोमा लामा बारखोलायबाय दा बहा थांनो नागिरदों नों नोंनोलाय मानो नांगौ आं बहा थांनो नागिरदों नागिराखै आंलाय नोंनाव माथो मोजांसो सोंदों नों बेखौनो गाज्रि मोनबाय लोगोफोरजों बेरायहैनो नागिरदों आयौ बे कर'ना बोथोरावनो ओमफ्राय मास्कबो गाना नामा नोङो मास्कबो गाननांगौ ना लाखादों आंहा बेगाव मास्कखौ बेनिफ्राय थाब फैदे बोथोरफोरा मोजां नङा बिमा बायदि आंनि इसिबां टेनसन जानो नाङा दे बिबाजै नालाय बिबाजै हिसाबै था आंखौ जानला मानला होनबाय थानाङा ओइ गथ' दानिफ्रायनो मानसि गोरा गोराहाय लाजिया नामा बिबाजैजों बिदि रायलायनो नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ बुंदों दा जेराव मेरावनो दा थांलाबाय होननानै ओइ बाजै हांगोमोन दे आं देरबाय लावबाय बुजिबाय आं आंनि मोजांखौ मिथियो अब्लाबो खिन्थालां बहा थांनो नागिरदों हौवा लोगोआवनो थांनो नागिरदों जाबायना खुसि ना एबार मोनबायना एन्सारा आगै हामा दानिफ्रायनो बेफोरबायदि मोजां मोननायनि खोथा बुंनो मोजां मोननाय सेंग्रा लोगो हमनायनि खोथा दा बुं नों देरथ'वाखै आखा फुजिनाबालाय मानोथो थाब हाबा जाफैनाय नोंलाय जोंहा न'आवलाय फरायालासिनो जाम्बि साला गोबोरखि नंगौबोथ' आरो गोबोरखियानो होनजायो आं इसेबां थाबनो हाबा जाफैबाय थाब हाबा जायामोनब्ला दा एसे एनै फरायबावनानै माबा मोनसे साख्रिसो मावनो हागौमोन आङो गैया हाबा जाना लानानै बरबाद अमा राजायासो थिग खालामनो हासिगोन बिनानावखौ अमा राजाखौनो लिंहरनोसै आं हेलौ आब' अमा राजाया आंनि फनखौनो थिखोआखै बहा दं बे अमा राजाया मैयानिफ्रायनो फन हरगासिनो आं थिखांथारा आंनि फनखौ उन्दुनानैनो सिखाराखै बियो फोजागासिनो दहायनिफ्रायबो आइया साहा लोंनो गैया उथिथाराखै खाथियाव थांना मोजां फोजाहैलाय थैबाय बायाखैथ' है हामा गावनि फिसायखौ बिदि बुंनो अमा राजाया थैखाया मेरलाबा थैनो होननानै थांबाय सानसेबो थैनानै फैया थैया बियो थां अब्लाबो फोजाहैथांलाय मोनसे बिराद इमारजेन्सि खोथा रायलायहरनांगौ दं आंहा बिजों मालै बेवहायफोर सोरबा मेजेरनायजों रायलायलायदों नामाब्रा हरलाय आंबो रायलायनि बाहाय मा मेजेरनाय होलाय आब' होलाय बियो सिखारना फैनायावनो होलाय एलाय बेवहायफोर थबसि हरलाय रायलायनि आं सोर सेंग्रा बे हेलौ आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा ओमफ्राय नों सोर जाखो हा आंनि बेवहायफोर थबसिखौ नोजोर होग्रा सेर नोंसानो मा आइला हांगोमोनदि नोंसो ओइ अमा राजा आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै नों नाङा फाङा नोंजोंलाय मानो रायलायबाय थानांगौ जाखोब्रा आं नोंनि बिमा बिफानि न'आवनो दंफैयोब्रा आंखौ एसेबां टेनसन लानाङा ना आं बेयावनो दं फन हरलायनो दरखार गैयाब्रा आंखौ दोनदो रायलायबाय थां ओइ खोनासंलाय फंसे बाथ्रा आं फंसेल' खोनासंगोन फंसेनि बारा खोनासंनो हानाय नङा दै नोंनि बिनानावा राखेबखौ गोसोथोयो सोर राखेब जालायखो आरोलाय दुमफावनि फंबाया आच्छा बे मेने मुनो मन्थ्र रायलायबाय थानाया फनाव बेसो होमबा बेबो दुमफावनिसो फंबाय बाव राखेब नाम ना राखेब एम्बु बालेब र' थांगासिनो आं दे थाब फै मा जाखो बेवाइफोर है जोंहा बिनानावनो मानजानांगौनो मानजा बिखुङाव दरलाला जालायनाय बेखौनो हैनो थांनि र' आं मानो बुनांगौ जाखो सिख्ला मानसिखौलाय बेवहायबो थबसि सब मानसियानो नों बायदि नङालै नों बायदि बुजिना नों बायदि अनसुलि नङालै खायसे थास' फाग्लि सथां फाग्लिबो थायो सब बिसोरखौनो आं मानजाहैनो नागिरदों आं बिखुङाव दरला जालायनाय बेनिफ्राय फैफिनगोन दे आङो गाबोन समफोरनो साहाथ' लोंलांना दे जाथ'बाय बेवहायफोर थबसि उनाव फैफिनबावगोन आं थाबैनो दै ला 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 लु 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 ला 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 मा जाबावगोन बे अमा राजाजों खर' गोथां सालायबाय बा माथो बिराद रमान्टिक जानानै दङलै बा हाफां नोंखौ उन्दुना थाबा मासे मोजां नुयोलै आयौ बादावलायबायसो मासे बादाव
मावब्रा नोंलाय ओइ सन्तला लोंनानै कन्ट्रल खालामनो हायाबा मानो लोङो मानो लोंनाय बेलाय हुस थालायलायै आइया मानो रायखोब्रा आंखौलाय आं मा दाय मावदोंब्रा दासियाबो मालाय हौवा हिनजाव उन्दुनायनि रुमाव हाबहैनानै उन्दुफानो नंगौ नामाब्रा आयु बोरै मिनिबावदों नोंहा जौ लाजिबावा मिनिबावोसो ओइ सन्तला भाइ मानो एसे मानसियालाय इसिबां हुस गैथारै जायोब्रा नोंलाय जौ लोंबाथाय हाय उन्दुफादोंसो दा आंलाय नोंसोरखौथ' डिस्टार्ब खालामाखिना आङो थेवबो लाजिया नामा नोङो गेजेराव हाबनानै बिदि उन्दुनो ए जाबायसै दा आं साहा फुदुंहैदो दा सन्तला भाइ मानो बिदि नोंलाय माबायदि आंलाय गोमोना गोथां थाग्रा सिख्लाब्रा ओइ भाइ सब समावबो कमेडि खालामबाय थानाङालै नोङो जानांगौ लोंनांगौआलाय थिगानो थेवबो एसे कन्ट्रलाव थानांगौ आरो मानसिया ओइ नाजुबदां गोदो सेंग्रायावबो सिरियास दाबो सिरियास माने बायदि सिरियास थाबाय थानो मानसिया जिउआ खस्थ' मोनो मिथिबाय आं बायदि जानांगौबो लोंनांगौ बिन्दास थानांगौबो रंजानांगौबो होद आं गैयालै बिदियाव दाय जाम्बासो जाना थागोनलै नोङो उनावसो आं मानो रंजायासै सानगोन नोङो रंजाखानांगौ दानो दिनैनो ओइ सन्तला मा फोरोंदों नों आंनि फिसायनो नोंखौबावले हासिब नोंसो जारि गोनां नोंसोरबायदि जौ फाग्ला लोगोआनो जौ लोङि सेंग्राफोरखौबो जौ लोङि मानसिफोरखौ लोंहोयो फुस्लाय ब्रेन वास खालाम नोंखौबावले दिनै हासिबजोंनो सिबगोन आं खालामनोसै आं